नोंथाङा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ बे स्क्रिनाव होनाय जिखुनु आइजोनि सायाव फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना स्क्रिनाव होनायनि लिरनायफोरखौ एकदम निसय डिटेलै मिथिजोबखागोन बे बिथांजोआ माने मा बुंदो बे लिरनायनि बिखौ फंसे बाथ्रा बुंगोन माने बिहा माने 14 बोसोरनि सासे फिसाजोना फिसाला दं होनना जाहैदों माने बिनो माने ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो होरिनो माने टाइमखौनो मोनबावा जाहैदों आरो लोगोफोरना साथाम साब्रै हौवा गारबाय होननानै बुंदो बे भिडिअनि थ्रुयै लोगोसेयै आरो मा बुंबावदो बियो माने आरो सासे गोदान लाबावगोनसो होनना बुंदो आरो लोगोफोर ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो नङा बियो जुदि आरो उनाव लाबावबा इ जुदि उनाव लाबावबा बे लाबावबा लाबाय लोगोफोर नोंथाङाथ' मिथिखाबाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना निसय मिथिखागोन बे मानसिया बबे गामिनि आरो मा जायगानि बेखौ माने गामिनि हिसाबै बा सोरबा संसार जाखानाय हिसाबै बेखौ माने गोख्रोङै एक्सन लानांगौ आरो लोगोसे माने रायजो राजाफोरा माने बेखौ माने एसे जुरिमाना खालामनांगौ आरो लोगोसे माने बिथांजोखौ माने फाइन खालामनांगौ आरो लोगोसे बिहा हौवा दंना गैया आरो लोगोसे माने बे लिरना होनायनि थ्रुयैबो माने 14 बोसोरनि गथ'खौ माने गारनानै फैनानै माने गुबुन हौवाजों माने दा बिनि खाथियाव रायलायनायखौ नुनाय बायदिब्लाथ' माने बियो बांगाल हौवासो बायदि नुदों लोगोफोर बेयावनो माने बुंबावदो माने बियो माने आरो सासे लाबावगोननो बेखौ माने सिदा खालामनो हायाखै आं बेखौसो बुंनो सानदों माने रायजो राजाखौ दै एसेबांखि माने हौवासानि न'खर थाना हमना लायलायनो हादोंब्ला बेखौ माने एकदम खानाय सिनजोबनांगौ सेन्देल गानहोनांगौ लोगोसेयै हारिनि थाखाय बिराद बेरेखा खामानि मावगासिनो दं बेफोरबायदि माने गाज्रि मानसि थायोब्लानो समाजनि थाखाय बा बर' हारिनि गामिनि गेजेराव थाखाय माने एसे आनलिगेल जायो बेखौथ' नोंथांमोना निसय मिथिखायो बेनिखायनो माने आं बुङो बेफोरबायदि मानसिखौ माने थाबैनो एक्सन लानांगौ लोगोसेयै बेफोरबायदि मानसिफोर थायोब्ला माने जोंनि जिखुनु उन्दै गथ'फोर इयुन जोलैनि गथ'फोरा माने गाज्रि जानो नागिरलांबाय थायो आरो लोगोफोरा बेखायनो माने आङो मिथिस' हायाब्लाबो माने बेखौ माने बे लिरनाय होनायनि स्किननिफ्रायनो माने मिथिना मोनो जे माने बियो माने साथाम साब्रै हौवाफोर लानानै माने एकदमबारे इन्जय खालामग्रा हिनजाव आरो लोगोसे आरो बियो माने आरो सासे लाबावगोनसो होनना बुंदों माने बे स्क्रिनाव फन रायलायबाय थानाय हिनजावाथ' जाहैबाय माने बे मुस्लिम हौवासो बायदि मोनदों दै लोगोफोर नोंथांमोना निसय मिथिखागोन आं माने नोंथांमोना ससे भिडिअखौ खोन्थाना होखाबायानो लोगोसे आं बेखौनो बुंगोन बबे गामिनि आरो मा गामिनि बेखौ माने थाबैनो एक्सन गोख्रों लानांगौ आरो लोगोसे बिनो माने न'आव माने बेखौ थिनहरनांगौ लोगोसे दोखोरखौ बुनांगौ खानाय हानांगौ लोगोसे बेखौ माने लामा दैथिं जानायफ्रा माने बिसोरनो आरो सासे सानै हौवाफ्रा थोआ नंगौ नङा लोगोफोर सासे सानै हौवाफ्रा थोआ बिसोरनि थाखाय माने समाजाव ओरैबायदि नाम मोनो माने खायफा मानसिफोराव माने ओरैबायदि लासिं जायो माने जिखुनु माने सोरबाफोर माने गारहांनाय मानाय जिखुनु माने न' गुनु गाना जाना थाखानायफोराव माने थाबैनो माने बायलांनो माने बिराद चान्स थायो आरो दै लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो नै आं बेयाव दंफैयो एसे माने आवाजफोरा एसे खोनायाबो जानो हागौ लोगोसेयै आं एक्जाक्टलि भिडिअखौ बेखौनो बानायनानै होबाय लोगोफोर आरो सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेयै आरो बेफोरबायदि माने गाज्रि मानसिखौ माने थाबैनो एक्सन लाबानो जाबाय बबे गामिनि आरो लोगोसे मा मुं आरो बिनि हौवाफोरा मा खालामा आरो बेखौ हमफिननानै बै हौवानि जायगायाव दोनफिननांगौ आरो गथ' गथायनो मोजाङै रायजो जाहोनांगौ गथ'नो माने ओंखामखौनो संनानै जाहोआ होनना बुंदों आरोना लोगोफोर गथ'नो माने ओंखामखौनो संनानै जाहोनो समखौनो मोनासो होनबावदों माने बै लिरना होनाय स्क्रिनाव डिसप्लेयाव नायोब्ला मिथिगोन लोगोसे बै माने हौवानि थाखायनो माने बे गथ'नो माने ओंखामखौनो संनानै जाहोनो समखौनो मोना जाहैदों माने ओरैबायदि माने बिया माने गथ'नि साइसो माने बिया माने हौवायासो देरसिन जाबाय आसलथे जोंनि बर' हिनजावफोरा साफा सानैया माने इसेबां गाज्रि जालांगासिनो दं माने जेबो माने बुजिनो हाया जालांबाय दै बेफोरबायदिखौ माने जोंनि जिखुनु माने थासारिफोरा माने बेफोर टाइपआ गाज्रि नालाय बिनि उनाव माने जोंनि रायजो राजाफ्रा संसार जाखानाय हिसाबै बबे गामियाव हमना लानानै दोखो बुनांगौ खानाय हानांगौ बेखौ न'सिम दोननांगौ एकदमबारे मोजां रायजो जाबा जाथो जायाबा बेखौ माने डाइरेक्ट ट्रेनफ्राव थफ्ला दिखांनानै हेगारनांगौ नङाबा गावथारनांगौ बिदिखौ एकदम बुथार दुखाना फोजोबखानांगौ बिदिखौ माने जोलैखौनो सेस खालामनांगौ बिदिखौ आरो बेफोरबायदि खारला बारला हिनजावफोरखौ दै लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर बिराद गरमबो जादों लोगोसे एकदमबारे अखाबो हायाखै जोंनिखि आन्ध्र प्रदेशआव लोगोसेयै भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना माने सोरबा गोदान फैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे आरो सोरबा साबस्क्राइब खालामबा जेबो नङा लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।